रायजोफोर नोंथांमोना नुदों लिडारफ्रा सोलाय सोल' जाबाय थागोन बिसोरो गावनि शेयारखौ बासायनो थाखाय नाथाय मोनसे खोथा कि जोंनि पाब्लिकफ्रा जोंनि हारिनि बा लकेल जाय पलिटिकेल पार्टि बेखौ फोथांनानै लाखिनांगौ मानोना गावनि जायगानि एबा हारिनि थाखाय बबेबा मोनसे गोनां खामानि मावनांगौब्ला बै नेशनेल पार्टिनि माखासे लिडारफ्रा बे खामानिखौ मावनाय नङा जेराव नोंनि हारिनि थाखाय मोजां बेनि थाखायनो जों साहे BPF या UPPL जेखौखि जाया नोङो लकेल पार्टिखौ सापर्ट होथारनांगौ आरोना बेयाव गुबुन पार्टिखौ बांद्राय सापर्ट होनो नाङा मानोना उननि समाव जोंनि जाथिनि माबा मोनसे डिसिसन लानांगौब्ला बेयाव लानो हाहैनाय नङा आरोना दा गावजों गाव नांलाय खमलायालासे बिदा फंबायजों एना एनि जायालासे राजनितिखौ एसे साइडआव नैबे सिबगुरि फाइभानि सिङाव थानाय खासपुर गामिनि आंनि गासै 29 न'खर बिसोरो न'खरनिफ्राय साफा साफा फैनानै दिनै आंजों जयेनिं जाफैदों टटेल 29 न'खर मोनसे बारायफैबावबाय 28 न'खर जादों दा बिथांमोना गोदोबो फुरा आंनिनो जानानै खामानि मावग्राखामोन एकदम BPFनि खामानि मावग्रा बिसोरो गामि एरियायाव थैदां सानहर जिरायाबालानो नाथाय बिथांमोना दिनैहाय आंनि खावलायनायाव आंजों फिन फैफिनबाय BJPआव आंजों जयेनिं जाफैबाय बेनि थाखाय आं बे खासपुर गामिनि रायजो राजा साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर बावो गासिबो फैजोबाखै न' डाउट सिगाङाव आरो माखासे फैखानाय दं बिसोर नुजाफैयाखै दा दिनै गोदानै 29 न'खर आरो जाबावबाय लाहनफुरनि माखासे दं 6 न'खरसो न'खरबा लाहनफुरनि बाखि बे गासिबो बे 27 न'खरा जिहेतु बे ओनसोला नोंथांनिनो समस्थिनि सिङाव गोग्लैयो बेयाव लामा आरो दालांनि जेंनाखौ नुनो मोननाय जादों लामा सामायाथ' नंगौ सैथो खोथा आंबो BTCआव खेबसेल' EM जानो मोनदों बे EM जानायाव आं गासिबो हाजोबाखै दा आङो MCL महरै दंथ'यो MCL हिसाबै आंहा बिदि सेरोखोम फान्ड गैया जा सरखारनि मोननाय जों बेजोंनो एफा एनै खामानिखौ मावबाय थादों निस्सय फैगौ जुदि BTCआव जुदि देरहासार जानानै बाहायग'नि अननायाव बा इसोरनि अननायाव जुदि EM मोनोबा निस्सय आं बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ मावनानै होगोन होननानै आं बिथांमोननोबो खोथा होखाबाय आरो बांद्राय मेजर गैखाया ओरैनो फिसा फिसा कालभार लामा दं बेफोरखौ मावनानै होगोन बिथांमोनाबो बिसास खालामदों आरो बिथांमोना खोथा होबाय जे आरो फिन जों गरायनानै थांफिनला गोदोबो नोंथांनो जों भट होनानै देरहाहोखानाय एबारावबो नोंजोंनो थानानै जों नोंखौ देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना खोथा होबाय आरोखि आथिखालाव जों नुबाय थानो मोनदों जिहेतु BTCखौ 17 बोसोर खुंथाइ गोहो लानानै सालायबोनाय BPF दोलोआव आथिखालाव लिडारफ्राबो साफानि उनाव साफा खारबाय थादों आरो हेफाजाबगिरिफ्राबो दोलो सोलायबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों BPF दोलोनि सायाव नोंथांनि नोजोरा माबायदि खोथायाथ' सैथो बेखौथ' आंनिफ्राय मिडियाफ्रासो बांसिन मिथिगोन सिङाव मा जादों मा जाया बेखौथ' आं मिथिला नंगौ लिडारफ्राबो खारदों रायजोफ्राबो खारदों आजिखालि मानसिफ्रा पार्टिखौल' नायला केन्डिडेटखौबो नायो बेजोंबो खारबाय आजिखालि जिहेथु जोंबो गोबाव सम गोदोसोनानै थानाय मोनसे हारिमोन जों राजनिति होननायखौ जोङो जेबो बुजियामोन दिनै लासै लासै जोंनि बर' हारिया खेबथाम सुक्ति जाखांनायनि उनाव राजनितिखौ बुजिनो हाबाय बे हिसाबैनो दिनैहाय सोरबा हयथ' गावबा गावनि फिउचारखौ नायनानै सोलायदों जानो हागौ आरो सोलायखागोन बेल' नङा जोंनि बे बड'लेण्डआवल' नङा मोनफ्रोमबो दोलोआवनो मोनफ्रोमबो पार्टियाव लिडारफ्रा सोलाय सोल' थाखायो बे जाबाय थाखागोन आरो बेखौ रावबो हमथानो हाखाया बयनिबो दरजाया खुला बेखौ बयबो मिथिखायो दा थिग बिदिनो जागासिनो दं आरोखि बेनि अनगायैबो दिनै गुबुन जायगायावबो आरो जयेनिं हाबाफारिखौ लागोन नामा नोंथाङा आंहा दा मोनसे जायगायाव दंबावो 15 न'खर आंथ' मानसि हिसाब लाया न'खर हिसाबसो लायो आं न'खर हिसाब लाबासो नों मानसिखौ मोनजोबगोन ना नङा होमबा बे हिसाबै बे माबा आफलागाव प्राइमारि थुरिबारि होननाय गामियाव दा 15 न'खर दिनैहाय जयेनिं जागोन बिथांमोना दा नेगासिनो दं आं बाव थांनो ओंखारबाय आरोखि दा बेनोसै बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला बिथाङाबो गावनि हयथ' भबिसतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलोआव बे हाबखागोन जिथु बिथाङा सासे एकदम
बर' जाथिनि सासे नेतामोन आन्दलनकारिमोन बिथांनि उन उनजों खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन बिथांमोना नेतामोन हयथ' बिथाङा सानदों खोमा दा जुदि जोंहा बड'लेण्ड बिनाया जुदि दोनथ'बायब्ला अब्ला बेहाबो राजनितिकआव थानानै गावनि खामानिखौ जिहेतु रायजोनि खामानि मावनो गोसो जानाय बेखौ हयथ' मावफुंगोन खोमा ओंखायनो माबा मोनसेयाव हाबगोन बिथाङा ओंखायनो बेखौ पार्टिखौ सोलायदों जानांगौ आं बिदि सानदों आरोखि जेब्लाना हयथ' बर'आ ज' जानानै जुदि आलादा हादर बियो बे आलादा जिनिस अब्ला बयबो ज' जाफिनगोन बेखौ आंहा आसा दङ बेखिनियानो बिथाङा दिनै बदलेयाव थांनो थाङा बेखौ आं बुंनो हाया मिथिया नाथाय बेखौ आं लिडार हिसाबै मानियो जेरावखि दोलोआव थाङा माथो बिथाङा जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो बेखौनो आं बिथांखौ आसिरबाद होयो हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सै आं खोथा बुंनाय नङा माने बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जानो थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आं दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो बिथाङा मा जोनाव थांदों आं बुंनो हाया